फिनाय लाबोनाय फैगौ समाव जोंनि बे मोनबा डिस्ट्रिक्टआव जोंनि जे माने थांनाय समखौ दोनथ'नानै गोदान मोनसे जांख्रिनाय लाबोनायनि गासिबो रायजो राजाखौ बोलो होनो थाखाय ज' जानो थाखाय आरो फैगौ समाव बिटिआर सरकारा लानाय जिखिनि आसनि 100 खान बाइकजों लोगोसे 1000 सेल्फ हेल्प ग्रुपखौ पोल्ट्री फार्म खालामनायनि लोगोसे मिन बिभागाव विभिन्न माने न' हाखर जावनानै ना फिनायनि बेबस्था बेफोरबायदिखौ जाहाथे एबार आगोलाव जिबायदि सोलिदोंमोन बेखौ माने तीव्र गति बिराद स्पिडै जाहाथे जोङो मालाय माने देशजों लोब्बा लाखिनानै जोंनि जि ट्रेडिशनेल अमा फिनाय स्पेशली अमा फिनायखौ जाहाथे जोङो बाहेरा हादोराव फानहैनो हानाय बेबस्थाखौ जों लाबोनो हायो सेन्ट्रेलनि नरेन्द्र मोदी डाङरिया आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारनि अननायाव जोङो बावैनो नैबे डिसेम्बरनि आगोलाव 1000 कोटि रांनिबो रां मोननो थांगासिनो दङ आरो बै रांखौ जों माबोरै बाहायगोन बेनि थाखाय जोङो पुरा जोंनि बिटिआरनि रायजोखौ रेडि जानायजों लोगोसे बिनि हजागता माने गोरोंथिनि दरखारखौ जों फोरोंनो थाखाय दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों आरोखि जोङो अलरेडि थांनाय समाव जोंनि सेन्ट्रेल मिनिस्टार रामेश्वर तेली बिथाङा चिराङाव मोनसे फुड प्रसेसिंनि मोनसे इउनिट खालामनो थाखाय अमानि मोनसे इउनिट खालामनो थाखाय बिथाङा जोंनो फैसा होनो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंनि नैबे बिटिआर हालामाव 1 लाख केजि अमा पार डे बहननो थाखाय बिथाङा बिथोन होदों आरो बे 1 लाख पार डे अमाखौ जोङो इउरपनि कान्ट्रियाव फानहैनो थाखाय बिथाङा राहा लामा लादों आरो बिथाङा बोसोन होदों दा बिथांनि बोसोनावनो जोङो सेन्ट्रेल मिनिस्ट्रिनि बोसोनावनो दिनै नैबे माने मोनसे जांख्रिथाय जि माने एवारनेस बेखौ जोङो रायजो राजानो होगासिनो दङ खारन जेब्लानो माने राङा सफैगोन जाहाथे डिले जायागारानो जों थाबैनो बे सुबिदाखौ लानो हायो बिनि मोनसे हजागता आरो प्रसेसा जागासिनो दङ बेखौबो दिल्लीयाव अनागतन रायलायनाया जागासिनो दङ काउन्सिल इलेक्सनाव जिहे 75,000 थाखा होगोन होननानै बुंदोंमोन बे खोथाखौबो दिल्लीयाव थाबैनो रायलायगासिनो दङ बार रायलायगासिनो दङ बे बिथांखौ बेबो जानो थांगासिनो दङ हायदते टेम्परारिलि दाबो जोङो जिखिनि 75,000ल' नङा 2 लाख जायफोर सेल्फ हेल्प बिजाथिफ्रा माने नैबे माने बेनिफिसियारि जानो थांगासिनो दं बिथांमोना अमा फिनायनि नामाव 2 लाख कोटी रां मोननो थांगासिनो दङ 75,000आव तो बेथ' फिसा एमाउन्ट 2 लाख कोटी जों बिथांमोननो होनो थांगासिनो दं आरो जोङो बे ना फिग्राफोरनो होनो थांगासिनो दङ जायफ्रा गोथौ गामियाव थानानै ना बेफार खालामो बायबा जायफ्रा टाउनाव थानानैबो गोथौ जायगायाव थांनानै ना कालेक्सन खालामहैयो बिसोरनि सुबिदानि थाखाय आरोथ' जिहेतु नाखौ फुख्रिनिफ्राय बहननानै बा दैमानिफ्राय बहननानै गामियावबो जाहाथे आइस जिहेतु मटर साइकेलनि खिथु उनाव आइस बक्स थागोन बै बक्सआव सेवालासिनो जाहाथे सानसे नाखौ फानथिंनानै बांसिन फैसा खामायनो मोननो हायो बिनि थाखाय बे बाइकखौ बायनाय जादों आरोखि मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738